द'थि माहारियारि पसान दान एबा द'थि राष्ट्रीय पसान माहआ 1 सेप्तेम्बरनिफ्राय जागायबाय आरो बेयो फैगौ 30 सेप्तेम्बराव थुंगेगोन। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार जिल्लानि कसुगाव आइसिडिएसनि बानजायनाय आरो कसुगाव प्राइमारि सावस्रि मिरु आरो आरबिएसके क'क्राझारनि हानजासे डक्टरफोरनि नुजाथिनायाव कसुगाव हिनजावसा गोजौ फरायसालियाव एनिमिया बेरामनि सायाव लानो गोनां जोथोन आयदानि सायाव सांग्रांथि मेल लायो। मख'जाथावदि कसुगाव प्राइमारि सावस्रि मिरु आरो क'क्राझार आरबिएसकेनि डक्टर फारियै मार्टिन मुर्मु, डक्टर राजेश कुमार बैश्य, कसुगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सन्जय गस्वामी, बिटिआर फिल' डिस्ट्रिक्ट क'अर्डिनेटर स्वागता गगৈ, इउनाइसेफ सापर्टेड प्रजेक्टनि डिस्ट्रिक्ट प्रग्राम क'अर्डिनेटर ग्रेस गांते आरो लोगोसे गोबां फरायसाफोरा बाहागो लानाय बे हाबाफारिनि सोमोन्दै कसुगाव आइसिडिएस प्रजेक्टनि सिडिपिअ अनुपमा ब्रह्मआ ओरैबायदि फोरमायो। दिनैनि प्रग्रामा जोंहा कसुगाव एमइ गार्ल्स हाई स्कुलाव जादों। दिनैनि प्रग्रामानो जाहैबाय एनिमिया एवारनेस आरो लोगोसे होनफादों चाइल्डहुड मेरिज, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय बेनि सोमोन्दै। आरो एनिमियानि सोमोन्दै थाङोबा जों एडलेसेन्ट गार्ल्सखौ गोसोखाङो। एडलेसेन्ट गार्ल्सआ जायखौनो होनो 11 बोसोरनिफ्राय 19 बोसोरसिमा एडलेसेन्ट गार्ल्स होनो, सिख्लासा देरफुनाय। बे समाव ओरैबायदि माने इम्पर्टेन्ट पिरियड, बे पिरियडआ बहुत बेसेन गोनां पिरियड, जेखौ जोङो सेकेन्ड ग्रयिं स्टेज होननाय जायो लाइफआव, आरो बेनो जोबथा ग्रयिं स्टेज, सेकेन्ड जोबथा। बे समावनो जों गावनि देहाखौ मोजाङै राखांनानै गोरा खालायाबा जों उनावहाय थांनानै बेखौ गोरा खालामफिननो हाया, जिहेथु बियो जोंनि जिबननि नैथि स्टेज। बिनि थाखायनो हिनजावसा गथ'फ्रा बे समाव जेला आयरना खमि जायो होनबा आयरन फलिक एसिड होनाय जायो। आरो आयरन खमि जानाय माने मा, देहायाव हिमोग्ल'बिन खमायनाय, जायखौ जोंनि बर'फ्रा होनो थै गैया। थै गैयैया बे आयरन खमिनि थाखायनो जायो। आरो जों बेफोरखौ जाखांहोनो थाखाय आयरन फलिक एसिड होनानै जाखांफुनाय जायो। लोगोसे गामियाव मोननाय मैगं थाइगं गोथां गाबनि, जेरै जोंहा दा गामियाव मोनो जोङो दिंखियाफोरखौ होनो, आरो सजना बिलाइ, आरो बे मैफ्राय, आरो लोगोसे बे गोथां गाबनि जायखिजाया मैगं थाइगं गामियाव मोननाय बेखौनो जोङो जानांगौ। गथ'फ्रा बाहेरानि बुस्थु, दानि गथ'फ्रा रासिन जायो फास्ट फुडखौ, बिनि थाखायनो रासिन नोरजिया जायो गथ'फ्रा, जेराव मैगं थाइगंखौ जानो लुबैया बिसोरो। आरो ना बेदर जायोबाबो जों इसिबां बे आयरन बुस्थुखौ जों मोना, जों मैगं थाइगंनिफ्रायनो रासिन मोननो हायो। फिथाइया दालिम फिथाइखौ जोङो होनो बांसिन, दालिम फिथाइ, आरो लोगोसे गासिबो फिथाइ सामथाइखौनो जाजोबनांगौ बे बैसोआव, आरो मैगं थाइगङाबो जाजोबनांगौ। बेनि थाखायनो बे स्टेजखौ बहुत इम्पर्टेन्ट लानाय जायो। आरो गथ'फ्रा मा एनिमिया जायोबा, जेरा हिमोग्ल'बिन ल' जानोसै, देहायाव थै गैला, बिदिबा गथ'फ्रा फरायनायावबो मा मनोजग होनो हाया, गोसोखौ फरायनायखौ गोसोआव लाखिनो हाया, बिसोरो एसे लेजिनेस फैयो, अलसिया टाइप जायो, उन्दुनो ओंखारो, जेराव मेंनाय फैयो। आयरननि खमि, हिमोग्ल'बिननि खमिनि थाखायनो जायो बेफोरबायदिया। बिनि थाखायनो आं दानि हिनजावसा गथ'फोरखौ मोजाङै जानाय लोंनायखौ केयार खालामजानो लुबैयो, आरो लोगोसे आयरन फलिक एसिडखौ लाफादेरथों। आरो लोगोसे आं दिनैनि बे माबानि सोमोन्दै, एवारनेस होनायनि सोमोन्दै आङो बिसिनि बिमा बिफाखौबो होननो सानो जे हिनजावसा गथ'फोरखौ मोजाङै केयार खालाय, जिहेथु बिसोरनो जोंनि इयुन जोलैनि बिमा जाहैगोन। आरो जों जेला बे एडलेसेन्ट गार्ल्सआव बिसोरखौ जेरै जोङो गोख्रोङै खालामनानै लांनो हायोबा, जों इयुन जोलैयाव जोङो बिसोरनि नोरजिया गथ' जोनोम होनायनिफ्राय बहुद बारग'होनो हागोन। आरो उन्दै बैसोआवथ' हाबा जानो मोनखाया, 18-19 बैसोआव हाबा जायोबा बे समाव जों बिमा जानाया बहुद माने जिउनि थाखाय बहुद भबिष्यतआ माने मा होनो बेखौ, जिबननि थाखाय गिनांगौ जानानै फैयो, जेराव गावहानो थैयानो गैखायाबा, गावनो गोख्रों जाखायाखैबा देहाया। बिनि थाखायनो आं गासिबो बिमा बिफाखौ होनो, उन्दै बैसोआव हाबा हरनो नाङा गथ'फोरखौ, आफ्टार 20 इयार्स हाबा होनांगौ। लोगोसे 21-22 बोसोर बैसो जाबासो बे समाव गथ' जोनोम होनो हानाय गोख्रों मोनसे माबाया फैयो बिसिनाव देहायाव। आं एसेनोसै बेखौनो।